खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे आरो आंनि इउट्युब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय जाबाय आरो आं दिनै दङ नै दा गुवाहाटीयावनो मोनफैबाय गाइस दाखालि कार्बि आंलंआव थांदोंमोन बिनि उनाव आं गुवाहाटीयाव मोनफैबाय सानब्रैसो जाफैबाय आरो बेवहाय दा रायजो राजाफ्रा बैसागु मोसानाय रंजानायनि खाना जानो नागिरदों गाइस बेवहाय आं दा भिडिअखौ एसे खालामहैनो नागिरदों गाइस नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो गाइस आरो चेनेलाव गोदानै दंबा साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस आरो लाइक खालामनो दाबाव आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव गाइस होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर तुसालौ मोजां ला गोजौ ला गोजौ फाइनालि नै दा जोंहा फंबायमोननि न'आव सफैबाय बे न' सेरावनो माने संनाय खावनायखौ बानायदों आरो ओंखाम दङ आरो बेदर दं आरो जौ लोङैफोरनो माने ओंखामखौ जाहोग्रोबाय आरो दा जोंथ' जौखौ लोंनो हाला नालाय दाखालिनिफ्रायनो सोसोमनानै उल्था जानायसो जाबाय गेटनि माबानि टेंकिनि अभार जाबाय गलायसो जाबाय दा जौखौ नायनो हाला दा ओंखाम एसे जानोसै जाहोगोन ना जाहोआ आंथ' मोसाफायाखै रायजो राजाफोरा स' होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो नै दा फंबायमोना दं नै दा ओंखाम जादोंना जायाखैथाय ओंखाम जादोंना जायाखै नोंसोरलाय दायो जाथ'वाखै दा दसे थानानै जानोसै दसे थाना माने होखानोसै जिरायखानोसै साथामजों नामा आंबो जायाखै फंबाय जागोन जायाखै आंबो थांसै दा माथो पुलिसनि बादि ड्रेस नोंनालाय उपाय गैया मा खालामनो आंबो माबा खानाय दारि मोनलांजोबथारबाय माथो फंबाय देग्लाय थांसिनथारबायलै माला माला बोरायखोलै फैसा आरो दारियाथ' नै चाइनिसनिसो हिनजावखौबो मोना नालाय माथो खालामबावनो आरो नोंथाङालाय नोंथाङा माथो देग्लाय बोरायसिनथारबायना गैला उफाय गैला हिनजाव गैया मा गैयानो हिनजावबो मोना बोराय जालांबाय उफाय गैया हिनजावफोरानो रावबो गोसो थोआबा नायसनला समस्या बेनोसै आरो गामिनि हिसाबै नामा दा जोंनि गामियाव मा मा बेदर संनाय जादों बेखौ नोंथाङा फंनैसो बुंनो हागोन नामा बयलार बेदर संदों ओमफ्राय अमा बेदर संदों आरो माने बयलार जायोनो अमा जायोनो बयलार ओमफ्राय माथो दावदै सावदैनि खोथा खोनादों दावदै गैया माबा मा होनोमोनलाय बे हानि सबाय माने सबायखौनो होनखायो बेखौ हायावलाय बहा सबाय थानो हानि सबाय माने बे सबाय ओंख्रियानो आरो नामा सबायजों माजों संदों ओरैनोलाय सबाय गोजा नोंथाङा दा फंनैसो बुंलाय मा मा कार्यखुसि बानायनाय जादों बेवहाय दाथ' आङो फंनैसो बुंनो सानदोंमोन बिथाङा जुदि बुंनो थिनबायबा आं बुंनोसै दा जोंहा गुवाहाटी ओनसोलनि नालाय जोंबो बांद्राय जोंबो बारा नेमखान्थिखौ बारा बुजिस्लाबा मिथिस्लाबा आच्छा संनाय खावनाया मा मा बेदर संदों नोंथाङा बेखौल' फंनैसो बुंनाय खावनायाथ' इयावथ' संदोंमोन आं दानो नायबोदोंमोन खिन्थु अमा बेदरजों बयलार नुदों खिन्थु नुनाया ओमफ्राय माखासे नाबो दं होननाय खोनादोंमोन खिन्थु आं नायस्लाबासै नाखौ होमबा नायनायसैथ' होमबा जों नायनायनि र' गाइस मा मा ओंख्रि संदों मा मा बेदर बैसागु फोरबोआवथ' आंहा गुवाहाटीनि गामिनिनो भिडिअ खालामनाय जायाखिसै नालाय ओंखायनो एसे खोन्थानोसै आरो मा मा बेदर संदों मा मा ओंख्रि संदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओंखामखौ जाबायानो नामा ना जायाखै ओंखामखौ जाबायानो नै मालाय मोजां जाबायानो नै मालाय खस्थ' खालामनाय কি মাংস আছে দাদা হ্যাঁ কি মাংস গাহৰি আৰু চাও এটো কি ব্ৰইলাৰ মাংস আৰু এইটো হ'ল এইটো নাই দেখো এইটো হ'ল গাহৰি ন এইটো ভাত গাহৰি আৰু এইটো আমাৰ গুৱাহাটী gwjwnpuri গাঁৱৰ আৰু এভেইলেবল মানে বিহু নাচিছিল আৰু ন বিহু নাচাৰ পইচাহে এইটো আমাৰ মানে সকলো ৰাইজে ওলাই নাচিছে গাঁৱৰে খানা খালি আৰু ন ভাতো দিছে ন আচ্ছা বাৰু ঠিক আছে दा लोगोफोर नुखाबाय भिडिअआव आङो ना बेदरखौ खोन्थाखाबाय नै दा बे न' फिसायाव बानायनाय जादों आरो जोंनाथ' रायजोफ्रा गिदिरबाबो माने सोरबा फैदों सोरबा फैयाखै बांसिन मोनायावसो बांसिन जायो नालाय दाथ' सानसे बांसिन खालामनाय जाबाय नै 2टा 3टासो समावनो खालामनाय जाबाय आरो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बैसागु फोरबोनि जानाय लोंनायखौ एसे देखायलांनोसै आरो गाइस
होमबा सोलौ दा जानाय लोंनाय होबाय आरो सोरां बारांनो गथ'फोरनोबो आरो गेदेरफ्राबो जाबाय जुमाय लोङैफोरा गोजोनपुरि गामिनि आरो बे गुवाहाटीनि बैसागु रंजाखांनानै माने बेवहाय जयैनो खानाखौ सोरां बारां होनाय जाबाय आरो दिनै नैबे जाहैबाय आधा काटा ओंखाम जादों नै मानसिफ्रानो बहुद खम माथो ओरै जानाया गुवाहाटीनि बेदर अमा बेदर बैसागु मोसानाय खाना जादों गासिनो गुवाहाटी gwjwnpuri गामियाव आंहा खायफोरानो गैया नै हारसिंसो लालागासिनो आङो उफाय गैया बैसागु मोसाग्राफ्रा बिसोरनोमोन आरो थान्दाथार ओरैनो दलद दंजोबो बेस्राफोर देग गैया माइक गैया बिदि जायो लास्ट जोबथायाव खन्थ' उखुन्दै खुग्लुंलायनाय बारल'नांगौमोन दिनै ओंखाम जाबाय हजम खालामबाय न'आवसो थांबाय जौखौ होआखिसै जौ होनांगौ होखावना मोसाथों खांग्रा खुलथों सहैथोंना नङा होमबा आसा नोङो एसेबां रंजाबाय दे दाख्लैनिफ्राय नों दिनै माबायदि मोनदों एसे रंजानो मोनबा नों गोसोआथ' इन्टारेस्टिं जागौमोन ना मोजां जागौमोन दा गैया रावबो हराबो दामग्राखौनो बिथाङाबो एसे रिल्सआव नुयो खोमा फेसबुकफ्राव बिथांखौबो नै ससमा गानलायथारदों ना नुयो दा बयबो सापर्ट खालामना हो बिथांनिखौबो फेसबुकआव एसे फैसाफ्रा ओरै गुरला गुथाब फैनांगौना नों होनाङा आं होनाङा बै गभर्नमेन्टआसो होगोन नङा होमबा बेखायनो बयखौबो बिथांखौबो सापर्ट खालामना हो औ बियो नै गुवाहाटी gwjwnpuriनि एखे भिडिअ बानायनो बिराद मोजां नै बे हुदुर गुसियाबो नैलाय बिराद दोदोथार बेहाबो आरो दसे उनाव बानायसिनलाय बियो बांसिन जानाय बानायो आरो बिथाङा ओंखाम जानाय बेदर जानाय बांसिन बानायो आरो औ नैबे देग लाबैनि बिराद रागा जोंगासिनोथार आंखौ बे आरो स' गाइसनि बे भलिउम गैयि खालामनायानो जाहैबाय माने कपिराइट जायो मालायनि गानखौ होयोब्ला बेनिखायनो आङो दा सिरियैनो साइलेन्टैनो होनाय जाबाय गाइस गाज्रि दा मोनसे बैसागु समाव जानला मोनला गान होबाथ' आरो इउटुबाव कपिराइट जायो नोंथांमोना बयबो मिथिखायो बेखायनो आं बेयाव गान सोना होनाय जायाखिसै आरो गाइस गाज्रि मोननाङा नोंथांमोना बे सिरि मोसानायबाबो नायलांदो मा खालामबावनो आरो गान सोना होनाय लोगो लोगोनो माने कपिराइटसो फैखायो आरो गाइस स' होमबा नोंथांमोना बे आरो सिरि मोसानायखौनो नायदो गाइस मा खालामबावनो जाहैबाय जोंनि गामिनि आरो बैसागुआव रंजादोंमोन बिथांमोनहा ओमफ्राय दा दिनै खानाखौ जाबाय आरो ना ओमफ्राय नोंसोर सानबेसे मोसानाय बाजै ओरैनो सानथाम ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखादों 15,400 गोगोमानो फासखौनो होनदो गामियावला मालाय उफाय गैया बयबो होलायथारदों नै मालाय हाबानि बायदि दासो फैदों आरो बयबो नै जानो बाजैमोननाबो जाबाय नै ओरैबो हारसिं जाथारबाय नै बिस्रा हारसिंनो जाथारबाय नै बियो बिस्रा दे जा दे जोबोर रंजाग्राया बिसोर बिस्रा बिरादनो अखायाबो गोसोम जाबोगौ मा खालामबावनो हास्लाबना हास्लाबाथाय बिसोरो रंजाग्रा गोजा आरो खस्थ' खालामनानै दिनै ग्रोब जाबाय आरो जयैनो थ' फाइनेलि नै दा ओंखाम जागासिनो दङ गाइस बेवहाय महिलाफोर रायजो राजा गासिबो आरो बेवहाय माने खाना जादों दिनै जोबथा बैसागुनि रंजानानै दिनै जोबथा खालामबाय आरो बेवहाय दिनै खाना जाबाय गाबोननिफ्राय गावबा गाव खामानियाव थांनायलाय जासिगोन आरो गाइस ओंखायनो नै दा जोंना गुवाहाटीनि gwjwnpuri होननाय गामियाव आरो बे एसे हाजो जायो
गुवाहाटिबाबो गुवाहाटिनि जोंनि साइडआव आरो lalmati गुवाहाटि gwjwnpuri गामि आरो बियो स' गाइस नोंथांमोना होमबा भिडिअखौ नायना माबायदि मोनदों लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस आं गय जादोंमोन गाइस मा खालामनो गय जानानैसो आङो रायलायहरबाय थानाय जाबाय बेखायनो नोंथांमोना बयबो बैसागु फोरबोनि भिडिअ खालामनाय जानाय खालामनायखौ नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस होमबा दिनैनि कन्टेन्टखौ बा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय